खुलुमबाय दिनै दुखु मोननानै माखासे खोथा बुंनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव फैबाय। माखासे सुबुंफोरा जोंनि जाय सोमावसारगिरि गथ'फोर आरो जोंनि फरायसाफोरखौ लानानै माखासे दम हरनाय बेफोरबायदि खामानिया जागासिनो आरो जायफोर बिथांमोना दम हरदों, जायफोर बिथांमोना कल हरनानै SMS हरनानै, जायफोर बिथांमोना दम हरदों, जायफोर बिथांमोना सिलाइ बारुद देखायनानै जोंखौ दम हरदों, जायफोर बिथांमोना लामायाव एटाक खालामदों, बिथांमोनहा सांग्रां जाना थानाया गाहाम। मानो होनोब्ला बे प्रब्लेमा जोंनि थाखाय नङा, जोंनि थाखायल' नङा, नोंसिनि थाखायबो बेखौ साननाया गाहाम। बेनिखायनो आं बुंगोन, जों बर' जानानै जों बर'जों सुथुर जानानै लाब गैया। नोंसोर हायोब्ला गुबुन हारिजों सुथुर जानानै देखाय, गुबुन हारिखौ बेबायदि खालामना देखाय। दम दङब्ला नोंसिनाव बेसेबां दम दङब्ला। जों फरायसाजों नोंथांमोना गेलेनानै लाब गैया। जों फरायसा जों थामोनथा जोंनि दै खाथिनि थाखाय जोङो खामानि मावदों। जोङो सोरनिबा लाबालाब, सोरनिबा बेवहाय सोरनिबा लाब जानायनि सोरबा पलिटिकेल लिडारनि थाखाय जों खामानि मावाखै। नोंथांमोना पलिटिकेल लिडारब्ला, नोंथांमोना जुदि साफा पलिटिकेल लिडारब्ला, नोंथांमोना आवाज देखायनो मानो हाया? नोंथांमोना बेखौ मानो होबथानो हायाखै? जों होबथानायाव नोंथांमोना मानि थाखाय जोंखौसो हेंथा जानानै दङ? बे समाव आं बुंबावगोन, हाग्रामा महिलारिया मा? जों फरायसाजों जुजिदों, जों फरायसाजों नांदों। बिथाङा मैया प्रेस मिटआव मा होनदों? मासे जुदि हात लगायसा आरो सासे लिडारनियाव बेफोरबायदि सबाय नामा? सासे लिडार, सासे BTCनि चिफ, बे चिफ जानानै बेफोरबायदि बाथ्रा बुंनो थाखाय बेहा मा? एसेबो लाजिनाय मोनाखै? सासे लिडारनाव माबायदि आखु थानांगौ, बेबायदि आखुआबो गैयाब्ला बेखौ जों माबोरै लिडार होनना गनायगोन दिनैनि दिनाव? जोंखौ मा जिरायना थाग्रा नुदों? जों रावबो ओरैनो जिरायना थाग्रा नङा। दिनैहाय जोङो 2-3 हाजार स्टुडेन्टआ थांदों BTC सेक्रेटारियेटआव। साननैसो उनाव हाजार लाख स्टुडेन्टआ फैनो थाखाय जोंनि थाखाय राजि, दावहा नांनो थाखाय राजि जानानै दं। बेखौ साननानै ला नोंथाङाबो। आरो जायफोरा MP, MLA जानानै दङ, बिथांमोनाबो सांग्राङै थानोबा था आरो बर' हारिनि थाखाय नांनो जुजिनो ओंखारबो।